बिसोरो रेसपन्सिबल एकदम देवानि मानसि बियो बे बर' जाथि जोबनायनि टाइम बियो टाइमावबो दिनै दिफेन बर'मोना फंसे खोथा बुङाखिसै बेसो बिसोरनि इन्टेलेक्सुयेल बिदा बेनो दिफेन बर'नि माने जाथि सिबिनाय आखला गिबियावनो जों रायजो राजाफोर बयखौबो खुलुमनाय जाबाय रायजोफोर जोङो गोसोनि जोबोद दाहा दुखु आरो धिखारखौ लानानै नैबे प्रेस मिटखौ जों खालामनाय जाबाय दाहा धिखारा बेनो रायजोफोर फैगौ बिटिसिनि बिसायख'थियाव नन ट्राइबेल केन्डिडेटफ्रा ट्राइबेल रिजार्भ समस्तिफ्राव बिसायख'थि गेलेनो थाखाय माने अनुमति मोननाय जाबाय दा गोबां आसाम स्टेटनि राष्ट्रीय हान्जाफोर राजनिति हान्जाफोर नेशनेल पलिटिकल पार्टिफोर बिसोरो बिजाथि होदों बिजेपि होदों कंग्रेस होदों रायजोआरि दल होदों ओमफ्राय जिएसपि होदों सोरबा इन्डिपेन्डेन्ट होदों दा बेफोरखौ लानानै गासै 12 जन केन्डिडेटआ बिटिसिनि बिसायख'थियाव इलेक्सन गेलेसिगोन ओमफ्राय बिनि गेजेराव क'क्राझार माने सराइबिलनि ओमफ्राय जों माने बावखुंग्रि बाक्सा ओमफ्राय उदालगुरि बे एरियायाव नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव बिसायख'थि गेलेसिगोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो जों गिबियावनो जोबोद दुखु मोननाय फोरमायो दा जों गोबां अफस खालामदोंमोन जों गोबां होबथानो नाजादोंमोन जोङो क'क्राझार जिल्ला डिसिनावबो जोङो माने मेम'रेन्डाम होनानै जोङो ट्राइबेल नङै मानसिफोरनो बिसायख'थि गेलेनो नाङा जों बेखौ आफुथि खालामदोंमोन आरो बाक्सा जिल्लायाव थांनानै जोङो बाक्सा जिल्लानि रिटार्निं अफिसार एबा डिसिनो जों मेम'रेन्डाम हैदोंमोन दा बिनि गेजेरावनो आरोबाव जोंनि बे मेम'रेन्डाम होनाय समाव बे आसामनि WBTCनि सेक्रेटारिया बिनिता पेगु बियो मोनसे अर्डार हरदों जे कसारि हारिनि ट्राइबेल जाथिया सरन लानानै माने शंकरदेबनि धोरोमाव हाबनानै खायफा गावनि उपाधिखौ सोलायनो लादों दा जाय ट्राइबेल कसारि हारिनि ट्राइबेल बे ट्राइबेलफ्रा सरन लानानै उपाधि सोलायनायफ्रा जाहाथे ट्राइबेलनिफ्राय बंसित' जाया बिसोरनो जाहाथे ट्राइबेल सार्टिफिकेट होयो बेबायदि होननानै इनडाइरेक्टलि माने बिनिता पेगुआ डिसिफोरनो सिथिहरदों माने बिसोर बुंनो नागिरनाया मा जादों जे सरनियाफ्राबो कसारि हारिनि मानसि दा सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनाया माने भेलिड बिदि बाथ्राखौ बियो इनडाइरेक्टलि बुंनो नागिरनाय जादों दा जों बेयावनो बुजिखादों बिसोर माने खायदा खालामदों जे माने सरनियाफोरनो जायनाखि सार्टिफिकेट होबाय आरो बे सार्टिफिकेटजों जाय इलेक्सन गेलेनो नागिरबाय बिसोरखौ माने भेलिडिटि खालामनायनि बाथ्रा बिसोर पलिसि खालामखादों जों बेखौ बुजिदों ओमफ्राय बेखौ लानानै जोङो मेम'रेन्डाम हरदोंमोन चिफ इलेक्सन कमिसनार आसाम चिफ मिनिस्टार आसामनो हरदों जोङो दा जायनाखि जोंनि मेम'रेन्डाम होनाय बे मेम'रेन्डाम होनायखौ बिथांमोनहा रिजेक्ट खालामनाय जाबाय बिथांमोना दिनै इलिगेल मानसिफोरखौ बिसायख'थि गेलेहोनाय जाबाय दा बाथ्रा जादों दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया गावहानो बिजेपिनिफ्राय केन्डिडेट दङ इलिगेल केन्डिडेट जायफ्रा ट्राइबेल नङा दा बे ट्राइबेल नङैफ्रानो दिनै बिटिसिआव इलेक्सन गेलेनो ओंखारदों बिजेपिनिफ्राय दा बे हिसाबै बिजेपिनि केन्डिडेटखौ नोङो रिटार्निं अफिसारा बोरै केन्सेल खालामनो बे गिदिर प्रश्नखा दा बे हिसाबै बिजेपिनि केन्डिडेटआ जुदि माने बिजाथि महरै एक्सेप्ट जायोब्ला दा गुबुन केन्डिडेटखौथ' दाननो हानाय नङा बेखायनो मुल माने माबायानो जाबाय हेमन्त बिश्व शर्मा बे हेमन्त बिश्व शर्मानि थाखायनो बे फैगौ इलेक्सनाव नन ट्राइबेलफ्रा केन्डिडेट मोनबाय ट्राइबेल एरियायाव बेखौ जों दिनै बुंनो हायो दा इतिमध्य जोंहा मोनसे अर्डार दंखायोमोन हाइकर्टआव 30/2019 फेल केस नम्बर दा अर्डाराव बेयाव होखादोंमोन जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा आरो सरनियाफोरनो बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट दाहो आरो बिसोरनि टाइटेलखौ बुंखादों दास देखा सरनिया बिदि टाइटेलफ्रा ट्राइबेल नङा दा बिसोर रोखा रोखा क्लियार खोथा रिटार्निं अफिसारा बिसोर दानथारनांगौखा बिसोर बिजाथि जानो मोना दा थेवबो दा दिनै हाइकर्टआ बे अर्डार होसेयावबो एथ' क्लियार अर्डार थासेयावबो दिनै बिजेपिआ केन्डिडेट थानायनि थाखायनो दिनै रिटार्निं अफिसारा बे केन्डिडेटफोरखौ उथायाखै होननानै जों दिनै बुंनो हायो आरो जों बेखौ लानानै जोङो मैया जेब्ला कनफार्म जाबाय जे ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव नन ट्राइबेलफोर जारायगोनखौ रावखौबो माने केन्सेल खालामाखै बयखौ एलाव खालामजोब्बाय जों बेखौ खोनानाय लोगो लोगोनो मैया नों लगे लगे जोङो रिएक्सन होदों मैया जोङो पेपार स्टेटमेन्ट लिरना हरबाय पेपार स्टेटमेन्ट खालामनाय जाबाय ओमफ्राय लोगोसे मेम'रेन्डामबो जों प्रिपेयार खालामबाय दा अबयसे मैया हास्लाबनाय जायासै
दिनै बन्द' गाबोन जों मेम'रेन्डाम हरगोन सिभिल इलेक्सन कमिसनबो जों हरगोन आसाम स्टेटनि ओमफ्राय लोगोसे सेन्ट्रेलनि सिभिल इलेक्सन कमिसनबो जों हरगोन ओमफ्राय स्वयं जों हिमन्त बिश्व शर्माबो हरगोन ओमफ्राय जों पेपार स्टेटमेन्टबो जों मैया होनाय जाखाबाय दिनै ओंखारबाय मोजाङै ओंखारदों आरो बे पेपार स्टेटमेन्टखौ जों हिमन्त बिश्व शर्माखौनो दाय होनाय जादों बिथाङा माने ट्राइबेलनि अधिकारखौ माने सेस खालामनो थाखाय माने गावनो केन्सेल होनानै दिनै बिटिसिआव नान ट्राइबेल मानसिखौ ट्राइबेल रिजार्भ समस्थियाव इलेक्सन गेलेहोबाय होननानै जों बेयाव लिरदों आरो बिथाङानो माने आर्किटेक्ट ट्राइबेल रिजार्भ समस्थिखौ सिफायनायनि जों बे बाथ्राखौ पेपाराव होबाय रोखा रोखा पेपाराव ओंखारलांबाय दा जों बे माने स्टेटमेन्ट होनायनि उनाव आरो जों गाबोन बेखौ मेम'रेन्डाम हरनाय जासिगोन दा दुखुआ बेनो जोंहा दा एफा गिदिर अलखद टाइम बे दा बे जुदि जायोब्ला जों बेखौ होबथानो जुदि हायाब्ला दिनै गासै नोङो 12 जन नान ट्राइबेल रिजार्भ समस्ति दारायबाय जों बेखौ होबथानो हायाब्ला बे मोनसे लाइ थालांसिगोन गब्लं थालांसिगोन बे ट्राइबेल समस्तियाव जे नान ट्राइबेलफ्रा दाराय मोनो बर' कसारि सार्टिफिकेट लानानै दाराय मोनो बे जिनिसा गब्लं थासिगोन एग्जामपल जानानै थासिगोन बेखौ जों जेरैखियाव होबथानांगोन रायजोफोर दा दिनै सार्टिफिकेटखौ दिनै बयनिबो आखाइ दं दा बर' कसारि होननानै बे दास लेखा चौधुरि सोरबा मदाहि बिसोरनाव सार्टिफिकेट दङ दा आरो बे कसारि होननानैबो सार्टिफिकेट दङ अथ'सो हाइकर्टआव अर्डार खादों क्लियारनो हाइकर्टनि अर्डार 2019आव होनाय बे 2019आव होनाय अर्डारखौबो माने दिनै जुदि माबा खालामोब्ला सिफायोब्ला अब्ला जों बहा न्याय मोनबावनो दा ओंखायनो जोङो माने बे इसिबां माने सरनाय मानसिफोर जायफ्रा ट्राइबेल नंखाथारा बे बर' कसारि बा कसारि होननानै सार्टिफिकेट लानाय दा जों बेखौ होबथाफिनथारनांगोन जेरैखौ जुजिनानै आरो बेखौ होबथानो हायाब्ला जोंनि बिटिसिआव थानाय नंला रायजोफोर बेबो दुखुनांथाव जानोसै माने बिखा खायसे मोनो गोसोखांब्ला जे एफा गिदिर संग्राम खालामनानै जों एथ' गिदिर गिलुबालु जुजिनानै एफा मानसि थैब्रबनानै एफा मानसिफोर जेल जाबाय सोरबा माने टाटा केसाव जेल जादों सोरबा बायदिसिना केसाव जेल जानानै बुख्रुब जादों रावबो बिसोरनो जेबो सहाय होनो हायाखै सोरबा माने सना रुपा माने फाननानै केस सालायदों सोरबा मोसौ मोसा फाननानै केस सालायदों सोरबा इन्दिसि फाननानै केस सालायदों सोरबा हा हु फाननानै केस सालायदों दा दिनै बेबायदि अबस्थानि गेजेरजों जों दिनै बिटिसि 6 सिडुल मोनबाय बे बिटिसि 6 सिडुला थानाय नंला रायजोफोर जोबसिगोन आरो दिनै बेखौनो खालामनो थाखाय दिनै हिमन्त बिश्व शर्मा दिनै बे माने नान ट्राइबेल मानसिखौ जे दाराय होबाय बे दाराय होनायनि उद्देশ্যआनो बेनोथार बे बिटिसि 6 सिडुलखौ सिफायनाय बे बिटिसि 6 सिडुला थाया बेखौ खालामदों ओंखायनो जों बेखौ होबथानांगोन रायजोफोर जों जेरैबो होबथानांगोन दा जों उफाय दं दाबो हाइकर्टआव जों थांनांगोन हाइकर्टआव थांनानै जों केस होनाय जोंहा माने माबा दंखाथारो हाइकर्टआव अर्डार दंखाथारो बेखौ लानानै जुदि हाइकर्टआव थांब्लानो जों थाबैनो बिनि बिसारखौ मोनगोन दा जों 18 जुलाइ दाखालि जोङो बाक्सा जिल्लायाव थांनानै बाक्सा जिल्लायावबो जोङो बेबायदि परिबेसा फैनो हागौ होननानै जोङो आरटिआइ खालामनो थाखाय जोङो आइपिअ माबाखौ जों होबोखाबाय आरो आरटिआइ खालामनो थाखाय जों होखाबाय आरटिआइ खालामनानै बिसोरनि जायनाखि नमिनेसन पेपार एलं उइथ माने कास्ट सार्टिफिकेट बे कास्ट सार्टिफिकेटखौ गासिबो दिहुनफाजोबनानै दिहुननांगौ थाब दिहुननानै जों हाइकर्टआव थांनांगौ बे बाथ्राखौ जों बुंखानाय जाबाय दा बेखौ मोनब्लानो जों हाइकर्टआव थांसै दा बाथ्राया बेनोल' जोंहा थाखा फैसा गैया दुखु जायो जोङो जेरावखि थाङा जों गावबा गाव फैसा खरस लानानै जोङो हाबा मावो फैसा थाखानि अभाब आरो हाइकर्ट बादियाव थांनानै केस सालायनांगौआ जोंनि थाखाय गोरलै बाथ्रा नङा नों केस मोनसे साबमिट खालामजोबनो उकिलफ्रा 1.5 लाख 2 लाख लाजेनो आरो बिनि उनाव माने प्रत्येक माबायाव हियारिंआव माने फिस थाबावगोन दा जों दुखु नाङो आरोखि बिराद खस्थ' मोनो दा बेफोरनि थाखाय दिनै जों सोंखारनो लुबैयो माने ट्राइबेल संघखौ आदित्य ठाकुरिखौ बे रेसपन्सिबल आदित्य ठाकुरिया बेनि थाखाय बे दुखु नाजाजोब्बाय बिसोर थिग थानाय मोनब्ला दिनै माने अना ट्राइबेल मानसिफ्रा मानो सार्टिफिकेट नांगौलाय मानो होआ सार्टिफिकेटखौ बिसोरो रेसपन्सिबल बे आदित्य ठाकुरिया मावनि मानसि दा बेनि थाखाय सार्टिफिकेट होदों बेनो दिनै बुंगासिनो दं गाइखेरे सरनायाव बर' मानसि नाम बाहायदों बिसोर सार्टिफिकेट होदों दिनै बे रेसपन्सिबल लानांगौ दायथ' लानांगौ बे केस होनाय मानाय बेखौ माने फेजेननाय बे अना ट्राइबेल सार्टिफिकेट मोननाय बे सार्टिफिकेट मोननायखौ केन्सेल खालामनाय दायथ'खौ आदित्य ठाकुरिया लानांगौ जों बेखौ बुंहरो आरो रायजो राजाफ्रा गासिबो जेसेबां ट्राइबेलफोर दङ बे आदित्य ठाकुरिखौ बयकट खालामनांगौ एथ' जघन्य मानसि बियो दिनै बेनि सिसिट'आ दानानै सिसिट'आव बे माने सरदारफोरखौ लाफादों बेनो बे मदाहिफोरखौ लाफादों मदाहिखि ट्राइबेल मदायाथ' ट्राइबेल नंथ्रा बिसोर रिकगनाइज ट्राइबेल नङा सरनायफ्रा ट्राइबेल नङा बोरै लाफाखो बिसोरखौ आरो दिनै बेयाव दिनै डिफेन्स बर' मोनहा दिनै माने लोगो लाफायो बे सिसिट'आव जुदि डिफेन्स बर' मोनजों दंफायोब्ला बे सरनायफ्रा मदाहिफ्रा बिसोर सार्टिफिकेट होनायखौ मानो अफस खालामाखै ट्राइबेल संघखौ मानो अफस खालामाखै ट्राइबेल संघजों मानो लोगो जाबाय थादों मानो बुङाखै लासिंसिं दा दिनै बिथांमोनहा बुंनांगौ दायथ' नांगौ दा डिफेन्स बर'मोनहा दिनै एथ' गिदिर क्रुसियेल टाइम दिनै एथ' गिलुबालु माने खैफोद टाइम बियो बे बर' जाथि जोबनायनि टाइम बियो बर'नि 6 सिडुल बे बिटिसिआ जोबनायनि टाइम बियो बे टाइमावबो दिनै डिफेन्स बर'मोनहा फंसे खोथा बुङाखै जेबो गैया दायथ' लाखिजोबो बिसोर मावनांगौ सोर मावनो होलाय दाथ' बयबो सोङो बयबो बुंगासिनो दं बेफोरखौ
दिफेन बर'मोना मा खालामना थादों दिफेन बर'मोना मानो मावदिया एबसुआ मानो मावदिया बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा रायजोआ कुइसन खालामो बयबो बुङो दिनै बिसोर बे खामानिखौ मावनो नागिरो दिनै मा बिसोरो गामि गामि एखेबारे माबा लिंदों इन्टेलेक्सुयेल मिट बिसोरना मानि इन्टेलेक्सुयेल मिट हाग्रामा महिलाखौ होखारनांगौ पावाराव फैहोनो नाङा बिटिसिनि बेरेखा इलेक्सन ओंखारनांगौ प्रमद बर'खौ पावाराव लाबोनांगौ इउपिपिएल जानाय इलेक्सन केम्पेइन खालामनांगौ बेसोर बिसोरनि इन्टेलेक्सुयेल मिटआ बेनो दिफेन बर'नि माने जाथि सिबिनाय आखला बेनो एबसुनि खामानिया बेनो अबे देरसिनबालाय दिनै नोङो इउपिपिएल जानानै खामानि मावो इउपिपिएल इलेक्सन केम्पेइन खालामो नोङो नै बिजेपिनि जानानै केम्पेइन खालामो एर'प्लेन गाखो नोङो दिलीप माने सयखानि जानानै केम्पेइन खालामो आरो गाबोन हयथ' फैसा मोनब्ला कंग्रेस जानानै केम्पेइन खालामबावगोन बियो दा बेबायदि नेचारजों एबसु खालामना बिसोरो लासिंसिं आरो दिनै बे खनिल मोनहा लासिंसिं बे एबसुनि प्रेसिडेन्ट बियो एबसुनि सेक्रेटारि बियो सासे मास्टार मानसिया एबसु होननानै लासिंसिंनो ओजों जाथिनि खुनु खोथा गैया जाथि जेबो मावा जाथिया मा लखर जादों बेनि खोथा गैया बा केम्पेइन बिहा दानिफ्राय बेबो केम्पेइन जोंथ' नुगासिनो दं दा इउटुबाव माने भाइरेल जानाय मानाय एबसुनि सेंग्राफ्रा माने इलेक्सन केम्पेइनाव ओंखारनाय बिसोरखौ थोन मोना बे माबायाव मा होनो बबे जायगायाव नान ट्राइबेलफ्रा इलेक्सन गेलेदों कन्टेस्ट खालामदों बिसोरनि जेसेबां डकुमेन्ट दं बेखौ इमिडियेट आर्टिकेल दिहुनलाबो बेखौ केस होनांगौ मानांगौ इन्सट्राक्सन हरना बेखौ रायलाय जों मारै होबथानायखौ रायलाय बेखौ रायलायाखै दिनै एखे नङै खामानिखौ मावदों एखे जाथिनि इस्युआव खामानि मावाखै बेफोरनि थाखायथ' दिनै गाज्रि मोननानै नोंसोरखौ बांसिन गाज्रि मोननानै बे एबसु मानसिखौ बांसिन गाज्रि मोननानै दिनै बयबो मानसिया दिनै इउपिपिएलखौ रागा जोंदों बोराबदों दा बिपिएफआव ज' जाफैनाय खालामना बिनो नागिरबो बेखौ डिफेन्डआ बुजियाखै दाबो नोंसिनि आखलनि थाखायनो दिनै बयबो दिनै बिपिएफआव ज' जागासिनो दं फैगासिनो दं नोंसिनि थाखायनो दा दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सार्थआव जोङो इउपिपिएलखौ सापर्ट खालामनांगौ बिसोरना बे थांखिया दा बुंलाबायदों दिफेन बर'आ बे माबायाव मेनिफेस्ट'आव नायनानै मेनिफेस्ट'आव माने जोंनि माने माबा दंब्ला जों बे पार्टिखौ जों सापर्ट खालामगोन होनना बुंदों जों मिथिखागौ मेनिफेस्ट'आव मा लिरगोन मा लिरा जिखि खोथा गैया इउपिपिएलखौ सापर्ट खालामगोन बिसोरो जों मिथिखागौ इउपिपिएल जानाय खामानि मावगोन बिसोरो मिथिखानाय ओरैनो बे बाहाना नुखायखौनो बे इउपिपिएलासो माने जाथिनि थाखाय मावनो ओंखारदों जों बेखौ सापर्ट खालामगोन होनना बुंदों दा बिसोरना बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ इउपिपिएलासो बुंदों बिदि हिसाबै इउपिपिएलखौ सापर्ट खालामनांगौ बे बाथ्राखौ बुंलादों दिफेन बर'आ दा दिफेन बर'आ माबे बिटिआर एकर्डनि बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ रोखा रोखा मानो बुंनो हायाखै बुंफैना दिफेन बर'आ मानो बुङाखै नोंलाय जोंथ' दाबो बुंबाय थायो चेलेन्ज खालामबाय थायो जों दाबो बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनो हादों दिफेन बर'आ नोङो थुला बुंदोंमोन ना नोङो डिबेट खालामनानै बे माने बिटिआर एकर्डनि सायाव रायज्लायनो डिबेट खालामनो बुंदोंमोन नोंनो बोरो बहा खारखौ थांलाय मानो ओंखारबोदिया एबा खुसियाल टाइपआव रायलायनांगौ बे बिटिआर एकर्डआ मा दं मा गैया बेखौ रायलायनांगौ बुजायनांगौ आनसलिक कमिटिफोरनो नोङो डिस्ट्रिक्ट कमिटिफोरनो दिफेन बर'आ बे खनिन बसुमतारी मोनहा बुजायदों नामा जे बिटिआर एकर्डआव मा दं बे रायजोखौ नांला होननानै मानो लिरनानै गारबोआ मा खारनाव माबे सिटुवेसनाव नोंसोरो बेखौ एक्सप्लेन खालामनो हागोन केन इउ एक्सप्लेन दिफेन बर' बे एबसुनि सेंग्राफोरनो बुंनो हागोन दा दिनै एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनाय बाथ्रा बुंदों बिटिआर एकर्ड नों जुदि बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनाय बाथ्रा बुङोब्ला गाबोन जुदि पार्लामेन्टआव बे रायजो नांला होननायखौनो जुदि बिल लाबोनानै जुदि लिरना होयोब्ला जे सेपारेट स्टेटखौ क्रिएट खालामनो हायो बे 2 नम्बर 3 नम्बर आर्टिकेलाव मोनसे क्लज सोदेरनानै बुङोब्ला जे माने एक्सक्लुडिं माने बिटिसि बा एक्सक्लुडिं आसाम रायजोफोरखौ होनाय जागोन नों आसामखौ बुखावनाय जादोंब्ला बे जुदि गाबोन बे बिटिआर सुक्ति बादि लिरना होयोब्ला अब्ला बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामफिनसै जानाया बिदिनो लिरनांगौ जाहैबाय थारमाने पार्लामेन्टआव बिल लाबोनांगौ जे आसामखौ बुखावनाय जादोंब्ला बेखौसो बुंनांगौ बेसो जाबाय दा बेखौ लानानै दिफेन बर'आ बुंबाय थायो जे माने बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनांगौ बे गामि दानख'नायनि जानाखि माबा सुक्ति बे गामि दानख'नाय सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ मा जागोन बियो आरो बे बुंबाय माने 60टा समस्ति बानायगोन बिटिआरआव 60टा समस्ति 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा बुंबाय थायो बियो जायाफ्रामोन बे 60टा जुदि सिट बारायोब्ला नोंनि बिटिआर एकर्डआव मा लिरनाय दं नायदोंना फरायदोंना खोन्थादोंना बे डिस्ट्रिक्ट कमिटिफोरनो आनसलिक कमिटि एबसुनि खोन्थादोंना बेयावथ' लिरनाय दं माथो नैबेयाव माथो increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation of tribals मा होननाय जादों बेखौ बुजायना हो दिफेन बर'आ सिगाङावनो बे डिस्ट्रिक्ट कमिटिनि एबसुनि सेंग्राफोरनो खोन्था बुजायना हो आनसलिक कमिटिनो बुजायना हो बे 60टा समस्ति बारायगोन बिटिसिआव 60टा समस्ति बारायोब्ला 10% जोंनो रिजार्भ खथा होनाय जागोन होनना बुंदों 10% रिजार्भ खथा होनाय माने जोंनो 60टानि जायगायाव 6टाल' सिट होगोन होनदों बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा बेखौ बुङो दिफेन बर'आ माने बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै आरो नोंनि बे 4.6 आव दंबायो नोंहा रोखा लिरदों बेयाव 4.6 आव डिसिनो पावार हरनाय बे डिसिफोरनो पावार हरनाय जागोन दा जाबाय दिनै 16टा साबजेक्ट डिसिनो हरनांदों बे डिसिनो पावार हरनाय बेखौ लिरोब्लालाय नों बिटिसिआ मा खालामनांगौ बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला दाबादियाव
नोङो बे बिटि थाबावगोन डिसिनि आखौ पावारा गासिबो दा जाबाय दिनै नोंसिनि बे एकाउन्टनि थाखाय दिनै डिसिया बे माने प्रटेक्ट डिसिनि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि चेयारमेन डिसिया दा अब्ला मा थागोन बिटिआ थाबावगोन बिटिआ थानाय नङा दा गथे बे एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनाय बाथ्रा बुंनाया एखे भेग बे रायजो राजाफोरनिफ्राय बेखौ दिनै बुजायनांसिगौ बुजिनांसिगौ बयबो बिटिआर सुक्तिनि खुनु एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनो बाथ्रा गैया बे एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनायजों जाथिया सेस जागोन बिटिसिआ दंस जागोन जों बेखौ आगोलनिफ्राय बुंबाय थादों दाबो बुंबाय थायो दा फैगौ जानाखि बिसायख'थियाव जानाखि नान ट्राइबेलफ्रा कन्टेस्ट खालामगोन बे कन्टेस्ट खालामनाय जानाखि बिसायख'थि माने समस्तिफोर बे समस्तिफोरखौ इमिडियेट स्टप खालामनांगौ बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों अलरेडि पेपाराव लिरहरबाय मेयाबो ओंखारजोब्बाय गासैबो आरो जों मेम'रेन्डामाव लिरबाय जिमान नान ट्राइबेलफ्रा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव कन्टेस्ट खालामगोन बिसोरो माने गनायथि मोनबाय इलेक्सन गेलेनायनि बेफोर समस्तिखौ इमिडियेटलि माने स्टप खालामनांगौ बन्द खालामनांगौ आरो भइड इलिगेल होननानै डिक्लेयार खालामनांगौ ओमफ्राय फ्रेश इलेक्सन थाखाय माने फोसावनांगौ होननानै जोङो मेम'रेन्डामाव माने गाबोन हरसै आरो जों पेपारावबो ओंखारखाबाय पेपाराव मोजाङै होखांबाय दा जों बेखौ खालामनांगोन रायजोफोर दा मानियाब्लाबो जोंनाव उफायथ' गैया मानियाबो जानो हागौ दा जों खिन्थु जोंनि डिमान्डआ थानांगोन जोंनि खुद्रिनाय जोंनि रिएक्सन बे थानांगोन गासिबो दल संगठना दिनै ओंखारनांगोन बयबो जों बयखौबो जों खावलायो बोराबलाय खुद्रिनाय माबा मोनसे दोनथ'जोबनानै दिनै ओंखारबोनांगोन बे क्रुसियेल टाइमाव जों आवगायबोनांगोन जे बयबो बुंनांगोन खमसे खम नैबे दानि बिटिसि इलेक्सनाव नान ट्राइबेल केन्डिडेटफ्रा ट्राइबेल रिजार्भ सिटआव दारायनाय एरियाखौ समस्तिफोरखौ माने केन्सेल खालामनांगौ बेयाव इलेक्सन खालामनो मोना ओमफ्राय फ्रेश इलेक्सन थाखाय घोषणा फिननांगौ ओमफ्राय अनलि बेयाव ट्राइबेल मानसियाल' ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव दारायगोन बेखौ बुंनांगौ जों बेखौ बयबो आफादखौ खावलायो आरो रायजो राजाखौ खावलायो जों बयखौबो जाहाथे जोंखौ भुल बुजिया जोंखौ मदद होयो आरो जोंनि खामानियाव जाहाथे बयबो जोंखौ मदद होयो आं बेखौ रायजो राजाखौ बयबो खावलायहरो